नैबे हाखौनो जों बानायगोन माने समान बे हाखौनो समान बानायगोन आरोना बेजों गोजौ दङ बेवहाय गोजौ बेखौ ओइ बेजों गारगोन ओइ दै थानायाव गारगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो गाइस वेलकाम टू माय बस्क' बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर बहुत गरमथार गरमाव दायो जों बे हाखौ समान खालामगोन आरोना नै बेजों गोजौ नुदों दा लोगोफोर नोंसोरो बेखौ गोजौ नुदोंना बेखौ ओरै गाहायजों गारहरगोन आरोना गोथौ दं ओरैहाय बेखौ समान खालामगोन अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो हेलो हाखौब्ला öyle. 일본 할부 네. Segera mau ku segera Abang mau gera mau ku segera Ang bersabay dan isugni Mengerengai ai sesikala Abang mau gera ai sesikala Bipang lai pang sari-sari Sampai meeting बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा
बहुत गरम आरोना मेंबाय बा मेंबाय लोगोफोर मेंबाय हेलो लोगोफोर बे ससेल'सो गिटारला नायलांबाय था हा ओइ नै आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों हेलो लोगोफोर जोब्बाय खामानिया जोबथारसिगोन आरो 1 मिनिट